बेदर सेक होबाय नै दा जोङो ओमफ्राय ओरै बेदर एवनाय फ्राम फ्राम भाजा बिराद गोथाव जाहैसै जों लोगोफोर पार्कआव दिनैजाय सुट्टि नालाय बयनिबो ओंखायनो बेदर एवनानै पार्कआव जाहैसै आरो जोङो नै जोंहा दिनैजाय पार्कआव ओंखाम जानानै थांनो नागिरलायबाय आरो नै बिस्रा रेडि जाखाबाय ओरै सासे नै ओरै थांबाय सासेबाव नै हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि रिना बर' ब्लगाव फिन खेबसे गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबाय लोगोफोर नै जोंहा दिनैजाय सुट्टि नालाय दा जोङो पार्कआव ओंखाम जाहैनो नागिरदों आरो माने लान्च खालामहैनो नागिरदों ओरैनोबाथ' जोङो सानफ्रामबो अफिसाव रुमावल' जायो नालाय बेनिखायनो जोङो दिनैजाय पार्कआव जाहैनो नागिरदों आंनि फंबाय ओमफ्राय फंबायनि हिन्जाव सानसुलि ओमफ्राय आंनि हासबेन्ड नै दा जोङो थांनोसै आरो लोगोफोर दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम ओमफ्राय सोरबाफोर गोदानबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै होदो दा थांबाय थानोसै होमबा नोंथांमोनहा नायलांबाय थादो पहुंचने वाली है हम लोग पहुंच चुके हैं अभी पार्क ये देखिए हम लोग यहाँ पे चलेंगे यहाँ पे गाड़ी पार्किंग कर लिया है अभी जा रही हूँ हम लोग नै जोंहा पिकनिक जानो फैनाया पार्कआव मोनफैबाय जाग्रा लोंग्राया नै बाव लाजोब्बाय आरो ओमफ्राय ओरैजाय नै कारपेटबो लाखादों माने कारपेट लाबा मोजांसिन नालाय जिरायनायाव दा नै लोगोफोर जों पार्कआव मोनफैबाय आरो दा बिराद मोजांखा आरो पार्कआबो नै नाय एकदम जेरावबो बिल्डिं गोजा ओमफ्राय जों बे जिं जिं ओरै बिल्डिं गोजा आरो ओरैजाय ओमफ्राय जों गेजेराव जिरायगोन आरो पार्कआ गेजेराव नालाय बेखायनो बिराद मोजां नांखायो आरो भाई जिरायनानै ओंखाम जानो आरामनो दाथ' गोजांनायबो गोलोमनायबो बारा गैला नालाय ओंखाम उखैबाय दा आसोलफ्रा बिराद थाब थाब थाबायबाय हनै दा नैबेयाव जिरायनानै जागोन आरो लोगोफोर बिराद मोजांखा जों बे बिफां सिङावनो जिरायनानै ओंखाम जानोसै आरो जोङो नै बिराद मोजांखा बिफाङाबो नै बावनो जिरायनानै जानोसै तो देखो अभी ये लोग बैठ चुका है खाना निकालो अभी नहीं पानी ये कौन खाएगा मा लाबोदोंथाय आसोलफ्रा नै खुसेरबो लाबोबावदोंसो नै बिफाङाबो जों बे बिफांनि सिङाव गाहायाव जागोन आरो नै ओमफ्राय ओरैजाय मेन हाइरड लामा ओमफ्राय बेदर सेकबो होना लाबोदों बेदर सेक नै बरिया जेबो जानोबा साइसनायनि लाबोदों बिराद सुबिदालै नै इसमें है खीरा नै जोंना रुथिया ओमफ्राय नैबे थाइबें खाजि ओमफ्राय ओरैजाय नै बिराद मोजां बहायखाबाय नै आसोलफ्रा ओंखाम उखैथारबाय जाहैदों बिराद मोजां जाफैखादों जों दिनैजाय नै जोंहा दिनै जानो नागिरबाय ओंखामखौ बिराद गोथाव जाखासिगोन आरो जोङो बार खोलो खोलो बिराद मोजां मोनदों आरो जों दिनैजाय माने बिफां सायालायबावसो नै बिफाङाबो ओरैबायदि मोजांखा माने पार्कआव दिनै ओंखाम जानो फैदों आरो जोङो कल्ड ड्रिंक लाबोलायथारबाय आरो जोङो दिनैजाय नै
नै दा जोङो जाबाय लोगोफोर जिरायनानै गासिबो रेडि खालामनानै लाबोजोबखादों नालाय न'आवनो बिराद गोथाव जानोसै दा नायबाय थादो नोंथांमोनहा जोंनि बे ब्लग चटनी रोटी खोल दो रोटी चावल and mode. बैग्री Bluetooth mode. 신부는데 나보고 랑차 발라봤네. 면 잡아. गसंनो बालायलायना उदै बुंलायनाय जाजोब्बायना दा बिसोर एसे कम्पिटिसन खारनाय बादिनो नागिरदों सोर हायो नायनोसै नोंलाय नोंबो खारदो एसे 1 2 3 20 बार खारनांगौ 1 2 3 4 5 6 7 नहीं हुआ है 8 खार दो बोरै जाखो आइ सर 8 ल' हादों 8 बारल' हाबाय नोंसोरो नै हाला सानैबो ओरैबायदि मोदोम जाबायना बिसोरो हाला गेम गेलेनाया जेनजोब्बाय सानैबो ông đừng có ở trong này. लोगोफोर दा जोङो जाखांनानै थांफिननोसै आरो दा बेलासि सम जाबाय नालाय ओमफ्राय दा जानानै थांनोसै जोङो नै पेक खालामफिनजोबलायबाय दा जाखांना थांनोसै बिराद मोजां मोनदों फैनानै बिराद मोजांखा नै बिफां सिङाव जानाय बायदि जाबाय आरो जोङो ना पेक खालामजोबबाय दा जोङो जाखांबाय लोगोफोर ओमफ्राय न'आव थांफिननोसै आरो ओमफ्राय जोङो मैयाबो फैदोंमोन साथामजों केशव आंनि फंबाय ओमफ्राय आंनि फंबायनि हिन्जाव सानसुलिजों साथामजों मैयाबो फैदोंमोन आरोना ओमफ्राय दिनैजाय फैफिननाया जोङो माने हासबेन्डआ मैया सुटि नङामोन नालाय ओमफ्राय आरो दिनैबो माने साननै सुटि मोनो नालाय जोङो सेटारडे सानडे बेनिखायनो जोङो पार्कआवनो ओंखाम जाफैदों आरोना बेसेबांथो सिङाव बरिं थानाय मोननानै बिदिखायनो जों दिनै एसे पार्कआव जाफैबाय दा आंनि भिडिअखौ नोंथांमोनहा जोबोद नायलांनायनि थाखाय थेंक इउ स' माच बहुत गोजोननाय थाबाय आरो नोंथांमोनखौ आं आसा खालामो मोजाङै दङ लोगोफोर आंबो मोजाङैनो दङ दा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन होनबा नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो दा थांनोसै होनबा बाय बाय नेक्स्टआव लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर पार्कफोराबो